हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव थगायनायनि एमए पास हाग्रामा महिलारिया थगायनायनि बे बाथ्राखौ बुंदों निउ पिपल लाइमोन गांखंनि बिथां दैदेनगिरि अशोक गयारी बिथाङा जे हाग्रामा महिलारि सारखौ जों बयबो सिनायगौ मिथिगौ बिथांखौ आं दिनै मोनसे नाम होनो सानदों जे बिथाङा मा होनदों थगायनायनि एमए पास हाग्रामा महिलारि सारा मा होनदों थगायनायनि एमए पास अशोक गयारी बिथांनिफ्राय रोखा बाथ्रा बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे थगायनायनि एमए पास आरो बिथांजों थाफानाय बे दैदेनगिरि बिथांमोनाबो बे समाव थगायनायनि जे एमए पास होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां अशोक गयारी बिथाङा आरो अशोक गयारी बिथाङा बे समाव बाथ्रा बुंदों एबा बे समाव हाग्रामा महिलारिखौ गोदान बिमुं दोनदों बिथांखौ बुंदों जे हाग्रामा महिलारिया थगायनायनि सासे एमए पास होनानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ गोदान बिमुं होदों अशोक गयारी बिथाङा बुंथिदों जे थगायनायनि एमए पासआ हाग्रामा महिलारि होनानै बाथ्रा बुंथिदों मानोना थांनाय समाव इउ पिपल सोरखारा जे चिराङाव गोबां सुबुंफोरनो एबा आदिबासी एबा सान्थालफोरनो हा पट्टा होनो थाखाय थियारि खालामदोंमोन एबा रेडि खालामदोंमोन आरो बेखौनो बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया बे समाव बिथांमोननो एबा आदिबासीनो हानि पट्टा होबाय होनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोन मानोना बै समाव इउ पिपल सोरखार सालायनाय समावनो रनजित बसुमतारी आरो प्रमद बर'नि गोख्रों नोजोर बोनायजों हानि पट्टाखौ होनो थाखाय प्राय थियारिमोन आरो बे समावनो माखासे खामानिनि थाखाय आद्रा जानानै दंमोन आरो बेखौनो बीपीएफ सोरखार फैनाय लोगो बे समाव बिथांमोननि आद्रा खामानिया जाफुंसारदों आरो जायखौ नोजोर बोनानै बिथांमोना खामानिखौ एबा गावसोरसो होबाय होनानै बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां अशोक गयारी बिथाङा आरो जायनि थाखायनो बे समाव बाथ्रा बुंथिदों जे इउ पिपल सोरखारनि समावनो बे खामानिया फ्राय जाबायमोन नाथाय बे समाव गावसोर खामानिखौ मावदों होनानै बा लानायखौ लानानै बिथां अशोक गयारी बिथाङा बिमुं होदों हाग्रामा महिलारि बिथाङा थगायनायनि एमए पास लाइमोनफोरनो 2 लाख रां होनो थाखाय बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन नाथाय मोनदों जाय बिथाङा बीपीएफनि दैदेनगिरि जाय बिथांमोना बे समाव बीपीएफनि नखर जायोब्लासो मोनो होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां अशोक गयारी बिथाङा आरो बिथाङा फोरमान होदों जे दारांगा जुलि बियाबाव नखरसेनिनो साबा सोद्रोमाया बे समाव मोननो हादों जे 2 लाख रांखौ आरो बेराफारसेथिं आरोबाव नखरसेनिनो साद' सुबुङा मोननो हादों बे समाव 2 लाख रांखौ बेनिखायनो बुंदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया थगायनायनि एमए पास होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अशोक गयारी बिथाङा 26 नं दारांगाजुलि ब्लक कमिटि बीपीएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा होनदों बिथांमोननि CWC बिथांमोननि ओमेन दैदेनगिरि बिथांमोना कमप्लेन होदों जे जोंनि बीपीएफनि सापर्टार बिथांमोना नेताफोरा नखरसेयावनो साब्रै साबा 2 लाखनि आईबीएस खौ माने सोनानै लादों आरो चेकखौ राननानै लादों होननानै बिथांमोना मा होनदों माखासे कमप्लेन बिथांमोना 27 तारिखआव होदों दा बे कमप्लेन बाथ्राया माने बेनो जे दिनै नैबे बिथांमोननि मोनसे समस्थियाव बिथांमोना 100 जन बिथांमोना बेनिफिसारि सेलेक्ट खालायनानै बिथांमोना बेहाय गासिबो नामफोरा दङ दा बेहाय बिथांमोना कमप्लेन खालायनायनि जों नामखौबो थयथ' खालायनायबाय नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला जे नैबे मानगोनां मा होनदों बेहाय रबित नार्जारिनि फेमिलिया गासै 9 अर्थात बिथांमोननि नखरानो 7 लादों बिथाङा रबितआबो लादों रबितनि हिन्जावाबो लादों रबितनि हिन्जावनि बिनानाव सानैयाबो लादों आरो बेजों लोगोसे बिनि बियादै फिसायाबो लादों आरो बेबायदिनो मा होनदों जादब अधिकारी होनो बिथाङाबो मा होनदों बिथांनि फेमिलियाबो 6था लादों गावजों लोगोसे 6था दा दिनै बिथांमोना बुंदों जे दिनै माने बीपीएफ सरकार फैनाय लोगो जों रायजो राजानो जोङो आनएमप्लयिं मानसिफोरनो जोङो 2 लाख थाखा होगोन होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन नाथाय जों नुबाय बिथांमोना दिनै 2 लाखखौ रायजो राजानो होनो नालागे गावनि न'आवनो रानलायलायनानै गावनि गेजेरावनो गुलाय गुजाय जानायखौ जोङो दिनै नैबे प्रमान आकारै नोंथांमोननो रोखायै फोरमायथिदों आरो ओंखायनो आं दिनै नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारि सारखौ जों बयबो सिनायगौ मिथिगौ
बिथांखौ आं दिनै मोनसे नाम होनो सानदों जे बिथाङा मा होनदों थगायनायनि MA पास हाग्रामा महिलारि सारा मा होनदों थगायनायनि MA पास आरो बिथाङा थगायनायाव एक्सपार्ट आरो जि इउनिभार्सिटियाव खालायदों बिथाङा दिनै थगायनायाव एक्सपार्ट बेनिखायनो दिनै जोङो UPPL लाइमोन गांखंनिफ्राय बिथांनि नामखौ जोङो थगायनायनि MA पास हिसाबै जों बिथांखौ दिनै गुखुरा खालायदों मानोना दिनै नोंथांमोना साननानै नाय खालि थगायनाय आरो हाग्रामा महिलारि सारा जेब्लानिफ्राय सरकार सालायदों बे समनिफ्राय गोबां मानसिफोरखौ चिराङावबो जोंनि खालायबोखानाय सानथालि माखासे मानसिफोरनो जों जि हा होनो नागिरदोंमोन जि प्रक्रियाखौ जोङो लाबोनानै 95% प्रग्रेस खालायखाबाय आरो बे 90%खौ बिथांमोना एसे 5% लागायदेरनानै खामानि मावनानै हा पाट्टा होदों बे हा पाट्टाया टटेलि जोंनि फेरेंगा सार आरो प्रमद बर'नि नेतृत्व UPPLनि बे पाँचथा सरकारावनो खालामना फैखानाय बेखौनो बिथांमोना आदिबासि सान्थालफोरनो हा पाट्टा होदों होननानै दिनै बिथाङा फोरमायनो नागिरदों नाथाय नोंथांमोना मिथिगौ अन्थाइ खाम्फा गायसनदों फिथा हास'दों बे गासैबो प्रमद बर'नि नेतृत्वआवनो सेंसन जाबोजोबखानाय आरो बे बाथ्राखौ स्वयं मा होनदों हाग्रामा महिलारि सारानो गावनो स्पष्ट भाबै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनानै होदों दा ओंखायनो बिथांखौ जोङो दिनै स्पष्ट बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे बिथाङा बे समाव जेसेबांखि बाथ्रा बुङा मानो जेसेबांखि रायजोखौ मेगन खाथेनानै मेगन गुनु खालायनानै बिथाङा दोना मानो दिनै रायजो राजाया बुजिनो बाखि गैला रायजो राजाया मिथिनो बाखि गैला गासैबो रायजो राजाफ्रा दिनै BPFनि सायाव गाज्रि मोननायखौ फैबाय आरो नोंथांमोना नाय जे बे गाज्रि मोननायनि फिथाइया BPFखौ जे गाज्रि मोनबाय बिनि फिथाइया फैगोन नैबे मा होनदों बिधान माने MLA इलेक्सनाव नोंथांमोना स्पष्ट बिनि रिजाल्टखौ BPFआ नुगोन आरो मोनगोन आरो बेहाय नोंथांमोना साननानै नाय जे UPPL हिसाबै जोङो 15टा सिटआवबो जों 15टायावबो गेलेगोन आरो बिनि गेजेराव जों जेरैखि जाया 10टानिफ्राय 12टा मोनगोन आरो जोंनो आसाम सरकार दानायाव गोदान सरकार दानायाव UPPLनिफ्रायनो MLA बिजाथि लानानै मेजरिटि लानानै जे जों किं मेकार जानो हागोन बे दिनै नोंथांमोननि गेजेराव आं स्पष्ट खोथाखौ आं फोरमायखाबाय आरो मोनसे खोथाखौ आं खावलायबावनो नागिरदों जे नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो खावलायबावनो नागिरदों नोंथांमोना MLA इलेक्सननि जोबखांनायनि मास मोनथामनि उनाव BPF सरकारा बायगोन बे स्पष्ट खोथा आरो आं बे खोथाखौ दिनैबो बुंदों मानोना UPPL सरकारा फैफिनगासिनो दं रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानांगौनि दरखार गैया दिनै बयबो प्रमद बर'खौ लुबैफिनदों राकेश ब्रह्म बिथांमोनखौ लुबैफिनदों मानोना दिनै प्रमद बर'नि नेतृत्व सरकारानो शान्ति परिबेशनि गेजेरजों खामानि मावो बयबो जनगोष्ठीनि सायाव अनलायनाय मोजां मोनलायनाय खौसेथिखौ जेब्लायबो हास्थायो आरो बेनो जाहैबाय प्रमद बर' दा हाग्रामा सार माने अशान्ति हाग्रामा सार माने थगायसुला हाग्रामा सार माने थगायनायनि MA पास बुजिबायना दा बेखौनो नोंथांमोननि सिगां स्पष्ट भाबै बुंबाय आरो आं बेखिनिखौनो नोंथांमोना आं फोरमायबाय आरो बिथांमोना बे बेनिफिसारिफोरखौ गोबां नोंथांमोननो जोङो थयथ' होबावगोन आरो जों खोनानो मोन्दों बिथांमोननि जायफोरा गिदिर स्टेजाव गाखोनानै लेक्सार होग्रा सोरबा प्रहलादनो सोरबा कास्ट'मोननो बिथांमोननिबो नामफोरखौ जोङो दिहुननो थांगासिनो दङ आरो बै बेनिफिसारिनि लिस्टआव बिथांमोननि नामाबो 2 लाखआव दङ होननानै जोङो खोनादों आरो बेनि प्रुफखौ जों बावैसोनि उनाव जों फारि रायजोफोरनो फोरमायगोन बिथांमोना गावसोर गिदिर लेक्सार होदोंमोन रायजोनो होनो होननानै बिथांमोना गावसोरनो गावनि फेमिलिनो गावनि न'खरनो बिथांमोना दिनै साफा बिथांमोना लिस्ट होदों आरो जों खोनानो मोन्दों हाग्रामा महिलारि सारा थांनाय 5 बोसोराव बाथौ रिजर्ट आरो आर'नाइ आरो बिनि उनाव गौरां बिलियाव थानाय साखरि मावग्राफोर गावनि कर्मचारिफोरनो बिथाङा दरमाहा होनो हायाखैमोन जों खोनानो मोन्दों बिथाङा नैबे 2 लाख थाखाखौनो 2 लाख होनानै बे 5 बोसोरनि जिखिनि होनो हायै जिखिनि दरमाहाखौ दिनै बिथांमोना नैबे रायजोनि बेनिफिसारिनि फैसाखौनो बिथांमोना होदों होननानै जों खोनानो मोन्दों आरो बिनि लिस्टखौबो जोङो बावैसोनि उनाव जोङो रायजो राजानि गेजेराव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोरमान होगोन